साथामजों नायनोसैलाय खिथेर सिनेमा नायलांबाय थादो होमबा मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लोगोफोर फाइनालि सफैबाय सिनेमा हलाव जोंनि क'क्राझाराव आंहा सोरजों जाखो नोंनिया गोदान हरनो हानाय नङा नायग्राफ्रा सिनेमा नायनो फैदों बुरि बुरिबाबो जोबजेना सिनेमा नायनायाव ना साथाम देन्जार गोजाखासो फिसाफोर गारनानै दे जाबाय दे फिसाफोरा खेबनो नागिरदों बाय नै जोंहा सिनेमा नायनो मानसियानो गैया खालिजोबसो मानसियानो गैयानो जोब्बाय आन्दार खोमसिसो नुबाय मोनालायबायदां नों जाथ'आ जाथ' लोगोफोर नै सिनेमा नायखांनानै जोंहा सेक्रेटारि अफिसाव हाबनोसै मेदाममोनहा नै फट' लालायगासिनो एसे नायलायदो फट'ग्राफारा नै मेदामा मासिग्राम हाला हाला मानसि दङ ना मोनाबाबो लोगोफोर नायनानै इन्टारेस्ट मोनोबा साबस्क्राइब खालामलै गोजान गोजानाथ' नुफेरखायाखै नालाय सेक्रेटारि अफिस जोंनि क'क्राझारना देन नुयो सामफ्रामबो नुनानै आंनिबाय आरो अफिसखौ खबरदो नुबाबो अफाया खाथिबाबो मोजां सिख्लाफ्राबो नै जा फट' गायदिया गय गिदिर गायना दोननाङा जों गय लावथारना बे ओरै गिदिरा फैनोलाय दा खेबसे खावख्राव खुख्राव केमेरा खेबलाबायजोब्बाय नै जों मोनसे खेबावना जिरायनाय आथिंखौ मोननैखौ बेजों आंजों सोर हाफागालिसो दांनो दां मेथाइ जाहोग्राफोरसो फैगोन ना मागोनब्रा बेसे मोजां लोगोफोर
बेसेबां मोजांखानो साइजनो माबाफ्रा मानसि महर गाज्रिबाबो मोजां नुयो आरो मानसियाथ' महरा नायजाखाया I'm an unpaid photographer. बेसे मोजांखा मेरला फट' लाग्राफ्रा नै रिल्स बानायदो बिफां देनां सायख्लुम जानाय बायदि हाग्राया जा मोजांथ' खेबदो दे भिडिअ खालामो जों स्ल' मोसनाव गिदिंबावदोलाय मिनिनानै फैनो लानांगौ नै फाग्लिसो माखो नोङो बेसे साइजनि मानसिफ्राबो फट' लागासिनो सिनेमा शुटिंफोरसो गादों ना मादोंथाय माथो नै जा मानसि खेबलायगासिनो फट' सोरखौलाय लाजिलाबायनांगौथो बेथ' रायजोनिसो नै फट' बेहा फेसबुकआव होनो बेस्थ' सेक्रेटारि अफिसनिफ्राय थांसै जोंहा लोगोफोर नै एसे नायस्राबावदो बाउन्डारिफोरखौ मानसिफोरखौबो मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालाम बाय बाय लोगोफोर गुड नाइट